खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं रांनि बांद्राय लुबैसोला जानायाव जोबथेसालिनि आलासि जानांबाय सासे साब इन्सपेक्टरा। बिजिरसालिया बयखौबो न्याय होनायनि अनगायैबो दायनिगिरिफोरखौ थार साजाबो होयो। रावबो दायनिगिरिया बिजिरसालिनि बिसारनिफ्राय बारग'नो हाया। दिनै सासे साब इन्सपेक्टरखौ बिजिरसालिया रां दाबिनायनि थाखाय साजा होबाय। बे एसआइनि मुङा कार्बि आलंनि बखलिया पुलिस थानानि एसआइ बायगेश्वर हाजरिका। बे सुबुंखौ रां दाबिनायनि थाखाय 4 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा होनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन एबा एपिएससिनि साख्रिनि थाखाय रां जाख्ल'नाय 2014 मायथाइजों लोब्बा थानाय सा 34 सुबुं मावख'आरि मावख'गिरिफोरखौ दिनै खानाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला जर'खा नायबिजिरग्रा हान्जाया मंगलबारनि मोनायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय मावख'गिरिफोरखौ खादोंमोन। बिजिरगिरि आजिरा मोन्नाय बिप्लब कुमार शर्मा आयगनि नायबिजिरनाय रिपर्टआव गासैबो 34 सुबुं मावख'गिरिफोरनि मुंफोरखौ मोन्नाय जादोंमोन। सा 34 मावख'गिरिफोरनि गेजेराव एसआइटिआ बे जाथायजों सोमोन्दो थानाय साहजान सरकार आरो ऐश्वर्या जीवन बरुवा मुंनि सानै एपिएस मावख'गिरिफोरखौबो हमदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं दिनै मिरु सोरखारा सा सानजायाव मोन 25 हादोर गेजेरारि दै लामा बिथांखिफोरनि थाखाय 1100 कौटि रांनिबो बांसिन गनायथि होदों होनना मिरु मन्त्रि मानाव गेदेर सर्बानन्द सन'वाल बिथाङा फोरमायदों। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा गावनि लोगो मावथिफोरखौ बे खामानिखौ 2024 मायथाइनि गेजेरावनो फोजोबनो थाखाय खावलायदों। मिथिनो मोननाय जादों दि ओनसोलाव मोन 25 हादोर गेजेरारि दै लामा मावथांखिफोरनि गेजेराव आसामनि थाखाय गासै 850 कौटि रांनि 15 मावथांखिफोर राननाय जादों। मिरु मन्थ्रिया मावख'गिरिफोरखौ जगिघ'पा, पान्डु, बिश्वनाथ, निमाती, बिन्दाकाटा, उरियामघाट आरो सदियाव मोन 7 दै लामानि मावथांखिफोरखौ लुफुंनो बिथोन होदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं आइजोफोरनो 5 कौटि रां गथायदों। खौरां मोननाय बादिब्ला सा सानजा हादोरसायाव हारियारि दाङाबाजियाव खहा जानांनाय आइजोफोरखौ खहा सुफुंनो थाखाय मणिपुरनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर नंथमबां बिरेन सिंहनि दैदेननाय सरकारा खहा जानांनाय आइजोफोरनि थाखाय बानायनाय आइजो खहा सुफुंथाय फान्डनो दिनै 5 कौटि रां राननानै होदों। गोजौसिन बिजिरसालियाव मोनसे गोदान फोरमायथि गथायनाय समाव रायजो सोरखारा फोरमायदोंमोन दि बे बोसोरनि जागायजेन्नायाव मणिपुराव हारियारि दाङाबाजियाव खहा जानांनाय आइजोफोरखौ खहा सुफुंनो थाखाय आइजो भुगिनांनाय खहा सुफुंनाय फुन्जि बानायनाय जादोंमोन। बे फान्डनिफ्राय भुगिनांनाय आइजोफोरखौ खहा सुफुंनो थाखाय 5 कौटि रां राननानै होनाय जाबाय होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।